बारा बुजिनो रोङाना मा होनदों जिरायगोनब्रा गासिखौ रन्जन दैमारिआबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायो अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय। नै दा जोंना गोबां ससियेल मिडियायावनो गोसारदों एबा हाग्रामा सारा बुंगासिनोबो दङ जे NDBफोरखौ जे गाव सरखाराव फैनाय लोगो लोगो सिगाङाव बख'गोन बेबायदिनो खोथा बुं जे खोथा बुंदों बख'दोंबो आरो NIA केस नांनाय 7 अट'मेटिक गखांखाबाय बिसोरबो हाग्रामा महिलारि सारखौ बरायदों आरो रन्जन दैमारिनि सायाव गनायनि सायाव मा खोथा बुंदों नोंथांमोनहा नायनो हागोन। मोनगोन 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुआरियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुआरिनि गेजेराव फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल CM साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै दे अबे आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों। आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङाना मा होनदों जिरायगोनब्रा मानो जिराया जाबाय मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानांगौ जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौ रन्जन दैमारिआबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो सानदों नायबाय था जों बैबायदि लिडारखौ सारप्राइज होनांगोन नङा होमबा जे खोथाजों बुंदों एरै मावदों आरोखि नै आं बैग्रि जानिसै नै बैग्रिया बिनि बैग्रिया गोथावथार आरोखि आङो जालाङो जानायनि माबायदि गोथावनो अब्ला बैबायदि लिडारखौसो जोंनि माखासे जोंनि बर' लिडाराव बे खोथाजोंबो बुंनायजोंबो आरो खोथा मावनायजोंबो मावदों अब्ला रायजोफोर बाख्नायनांगोन ना बाख्नायनांगोन ना नाङा ना मा होनो फोरमायहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों।